जाग्रोनाय दा बेवहाय जों मानि थाखाय फैदों होनोब्ला डिस्ट्रिक्ट अफिसाव दा दिनैहाय क'क्राझार लकसभा समस्तिनि केन्डिडेट खानफा बरगयारि सारखौ बरायगोन बेवहाय दा जोङो बेवहाय दंफैयो दा नोंथांमोना भिडिअखौ गोसो गुदुङै नायलांबानो जाबाय दा बेवहाय बहुद गोबां मानसि दंलायोनो नायदो बेवहाय बेमजोंहाय बरायगोन नै नाग्रा गिददिर गिदिर दंलायो आरो बेयावनो नै माबानिया अदालगुरिनिया दुर्गा दास बर' जाबाय होनदों दा उदालगुरि समस्तिनिया अदालगुरि समस्तिनिया दुर्गा दास बर' बिथाङा जाबाय केन्डिडेटआ आरो क'क्राझारनिया जोंना खाम्फा बरगयारि सार बेनो दैखांजानाय जाबाय दा बेखौनो जोङो दिनैहाय बरायनो थाखायहाय बेवहाय हाबाफारि लादों दा नैबे काजलगाव डिस्ट्रिक्ट अफिसावहाय गाजा गोमजायै बिथांखौ बरायनानै लागोन रायजो राजाफ्रा फैदो लोगोफोर फैदो जायफ्रा लाइभआव फैदों नोंथांमोना लाइक थुना गालां आरो नोंथांमोना नुबायना बेनो जोंना क'क्राझारनिया बेनो जासिगोन आरो बि पि एफ निफ्राय क'क्राझार लकसभा खाम्फा बरगयारि बिथाङानो केन्डिडेट जासिगोन नै ओमफ्राय अदालगुरिनिया दुर्गा दास बर' नैबे बिथाङानो जासिगोन अदालगुरि डिस्ट्रिक्टनि आरो आर एन मुसाहारि बहा काजलगाव डिस्ट्रिक्ट अफिसाव दङ खाम्फा बरगयारिखौ केन्डिडेट बरायनाय हाबाफारि जोंना सार दङ नै खाथियावनो सार दङ खाम्फा सारखौ बरायनो नागिरदों बरायनो फैदों जों मा माबा लागोन बेवहाय आसनि लागोन बेखौ एसे खोन्थाना हरदो आसनि लानाय माने दाथ' बेवहाय जास्ट बरायनाय हाबाफारिल' नालाय खाम्फा सारखौ बयबो गाजा गोमजा जोंनि बि पि एफ दोलोनि वार्कारफ्रा बरायनो थाखाय थामथिम जाना दङ नेनानै दङ बाथौ रिजर्टआवहाय बिथांखौ डिक्लारेसन होनाय जाबाय जोंनि क'क्राझार समस्तिनि बिजाथि हिसाबै आरो दा बिथांखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टआव लांथ'दों दा दान्दिसे उनाव बेवहाय 4टा बाजियावहाय सफैगोन बेवहाय चिराङाव 4टायाव सफैगोन ने 4टायाव सफैगोन आदसा जों बयबो खोनाखाबाय लोगोफोर माने बाथौ रिजर्टआवहाय जाग्रोदों ओमफ्राय दा बाथौ रिजर्टनिफ्राय नैबे काजलगाव डिस्ट्रिक्ट अफिसावहाय बिथांखौ बरायनानै लागोन आरो दा बेवहाय 4टायाव जागोन बेवहाया कमेन्ट हरबाय थादोंलै नै एरैनि हिनजाव दे फैबाव दे रायजोफोर दे
बिसोरबो दं। Ha. बेवहाय बेयावनो जागोन दा गोबां मानसिफोर दङ नै बेयावनो जागोन आरोना मिथिङा बरायनाय हाबाफारिया बेयावनो जागोन लोगोफोर दा बेवहाय गोबाङानो दा बेवहाय फैला जेनबाय नै बेबायदिनो गोबाङानो फैनाय जागोन आरोना दा ओमफ्राय दा लोगोसे जोंना बे क'क्राझार लकसभा बि पि एफ नि जे केन्डिडेट जोंनि खाम्फा बरगयारि सारखौहाय बेवहाय आर'नाइ सोनाय हाबाफारिखौहाय बेयावनो लादों फैनो हागोन आरो जों बयबो माजार न' नायबायना आरोना बेवहाय फैगोन मानसिफ्रा दंजोबसै आरोना नै बेवहाय गोबाङानो दंजोबसै ओमफ्राय दा बेवहाय फैगोन काजलगाव नैबे थाना नैबे बे बिल्डिंआ थाना गोमोआ बेनो आरोना बेजों लोगोसे बेयावनो डिस्ट्रिक्ट अफिस बेनिफ्रायनो जों बेयाव बरायनानै लागोन ओमफ्राय दा बेवहाय फैला जेनबाय गोबां मानसिफ्रा बेबायदि नाय आरो आदामोन दङ खोमा एलायगासिनो दं नै आदाया जों बयबो दं आरोना जों बयबो नै बरायनो थाखायहाय ओमफ्राय आदै मोजां दा खबर सबर बिराद मोजां आस्सा बाय नोंबो आर'नाइ सोगोन नामा दाहाय प्राइमारि हिसाबै सोगोन आस्सा प्राइमारि हिसाबै सोगोन ने नोंसिना मा मालाय फाथाबारि ने फाथाबारिफ्राय बेयावनो जागोन जाहैबाय दा बेबायदि ओरैजाय आङो लाइभखौ दोनथ'नाय जासिगोन दे लोगोफोर असेयावनो आङो दोनथ'नाय सातजन लाइट होबाय नै जायफ्रा लाइभखौ नायनानै 7 जन लाइभ ओमफ्राय दा बेबायदिनो आङो लाइभ होदों ओमफ्राय ओरैजाय आदामोनबो दं आरो नोंथांमोन आदा सामलायमोन दङ नै ओरैहाय लाइभसो होदोंलै आदा मोजांखा खबरा देग्लाय मोजां दा मोजां औ प्रब्लेम गैया दा मोननैयावबो जों देरहागोन दे मोनबा समस्या होदों मोननैया खाथामजों देरहागोन दा जों बयबो खोनाखाबाय आदानिफ्रायनो माने मोनबायावहाय गैथारालाबो मोननै होननानै बुंदों खिन्थु मोननैल' नङा दानाखि जेनोखि जों नुनाय बायदिब्ला मोनब्रैसोआनो जों देरहानाय भिडिअखौ नोंथांमोना नायनो नेनानै थाबाय था जोबोद मेहेरगोनां दा 6टा बाजि लोगोखा आदा लाइभखा औ लाइभसोखा लोगो नुखाबाय बेखौ बयबो